Hey guys, welcome to back my YouTube channel. आंनि बे सना सना बर' YouTube चेनेलाव फिन खेबसेखौ बयखौ बराय होग्रोबाय। दिनै माने आमथिसुवा नालाय बिनिखाय जोंहा मन्दिराव बावथाय लांनो नायदों। दिनै भिडिअखौ जोबजासिम नायलाबानो जाबाय। भिडिअखौ बोरै नांदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। दायो बिबार खानो थांगासिनो दं आरो। बिबारखौ खाखांबाय दायो। बाथौ लिरगासिनो। बावथायनि जगार खालामगासिनो। दायो बावथायनि जगार खालामनाय जाबाय। साथि खला लगायगासिनो आरोना आइया जोंहा। धुप जलायदों दायो। बावथायखौ लांनो जाबाय दायो थानसालियाव। बावथाय लांगासिनो दं जों बिमा फिसा सानैबो। थानसालियाव सफैबाय जोङो। बिनिफ्राय दायो बावथायखौ दोनबाय सिङाव। आबौमोना बाथौखौ एसे साजायगासिनो दं आरो। नै दायो खुलुमगासिनो मानसिफोरा। आरज गाबगासिनो दं दायो। माइनाव दिहुननो थाखाय सम जाबाय दायो।
लांगासिनो दं दायो। माइनाव बरायनाय जोब्बाय नालाय बिनिखाय एसे मोसागासिनो। दिनैनि भिडिअ एसेनोसै आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बाय बाय।